गिबियावनो खुलुमग्रोनाय बावहरबाय बयनिसिमबो दसर बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा जों दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 4 नं सान्तिपुर होननाय मोनसे गामियाव दा जों बेयाव फैनानै बेरायनानै नुफैबाय जा फंबायखौ हारसिं खामानि मावबाय थानायखौ नुनानै जों बिथांनि न'आव हाबफैनाय जादों जों दा बिथांखौ सिनायथि होनो लादों फंबायनि गासै एड्रेसखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय अजय ब्रह्म जोंनि गामिया 4 नं सान्तिपुर हादान एरिया गोलैयो आरो ओमफ्राय फंबायला न'खराव सोर दङ आफा दङ ओमफ्राय आदा दङ आब' बे जाम्बि दङ ओमफ्राय बेबो दा न'आव गैला आरो दा बे न'खराव सोर थायो दा बे न'आव आं हारसिं थायो हारसिंनो नों खरसाफोरखौ बानायो आरोना ओमफ्राय फंबाया बेसेबांसिम फरायनाय आं दा ओइचएस फाइनाल होगोन एबार ओइचएस फाइनाल होगोन आरोना मा समनिफ्राय नोंसानि न'खराव जेनेबा बेफोरबायदि जानो हमनाय मा समनिफ्राय नों हारसिं थानाय 2012 नों हारसिं 2012निफ्राय नों हारसिं थादों नामा सिगाङाव आफामोन दंमोन ओमफ्राय नोंसायाथ' गैला रुंसारि जाबाय नोंसाया मा समाव रुंसारि जानायमोन जानाया जेब्ला आं क्लास 6 फरायदोंमोन अब्ला लोगोफोर दा जोंहा फंबाया न'खराव हारसिंनो थायो हारसिंनो खरसा खालामो हारसिंनो फरायो दा ओइचएस फाइनाल होगोन दा बिसोरनि न'खरा दा रावबो गैया बायदि बिब' सासे जाम्बि दङ बिदा सासे दङ बिब'आ दा बिदिनो बेलेगफोराव थालाबायो उदिस गैयि बायदि जानानै दङ दा बिसोरनि न'खरा एसे आलाय सिलाय बायदियानो जानानै दङ दा जेनेबा न'खराव रावबो गैया हारसिंनो जेनेबा न'खर सोलियो हारसिंनो फरायो हारसिंनो गासिबो गाननाय जोमनाय खरस खालामो गासैबो बेनो खालामजोबो फंबायानो दा नों हारसिंनो सोलिनायाव माबायदि उसुबिदाफोर मोनगोन ना मोना नोङो मोनो बिदिनो जेनेबा खरसाफोरखौ जेनेबा हाजिरा मावनानै दिहुनो ना ओरैनो मा खालामनानै दिहुनो हाजिराफोर मावो हारसिंनो सोलियो आरोना दा बेनिफ्राय नोंथांमोन दाथ' जोंनि समा सोलायनो हमबोगासिनो बोथोरा दा फंबायमोननि न'खरखौबो खायसे एसे नाहरोब्ला गोजोननाय थागोन दा हारसिंनो सोलियो बिदिनो न'खराव रावबो गैया गासिबो आलाय सिलाय बायदि जाना दङ दा बिनि बिब' सासे दङ दा बिनि बिब' सासेयाबो गोमानानै दंमोन दा बिथांनि बिब'खौ जोंनि लोगोआ बरमानि बाङालिपारायावसो दंहैयोमोन लोगोआ आंनो खोन्थाहरनायलाय आंनो सोंहरनायलाय जेनेबा फेसबुकाव होदोंमोन फेसबुकाव होनायाव गामिनि सासे मानसिया जोंनाव सोंदोंमोन बे मानसिखौ सिनायो नामा होननानै बेनिफ्राय दा जों बोरैबा ग्रोब जानानै जोङो सोंबाय मिथिबाय ओमफ्राय बे गामिनिनो जाहैबाय गामि जेनेबा 4 नं सान्तिपुर बेयाव फैनानै जोङो दा बेखौ खोन्थाफैनो फैदों दा बिसा लायनो हानायनि केपासिटि दंना गैया जों बेखौ खोन्थाफैबाय दा फंबायमोनहा नोंसा आब'खौथ' लायनो हागोन लायगोन जेबो उसुबिदाथ' जानाय नङा दा लायनायाव जानाय नङा नायदो लोगोफोर दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदिनो आलाय सिलाय न'खर संसार जानानै दङ दा फंबाया हारसिङैनो सोलिनानै दङ न'खराव दा रावबो गैया बिफायाबो गुबुनाव थायो बिदायाबो एसे जाम्बा गुबुनाव थायो दा बिब'आ गोमानानै दंमोन बिब'आबो जाम्बि दा अजय ब्रह्म फंबाया फरायनो जोबोर गोसो दङ फरायनो जोबोर मिजिं दङ दा बेफोरबायदि हालोदाव बेफोरबायदि न'खरखौ लानानै बे हारसिङै बोरै खरसा खालामनो बोरै फरायनो दा बेफोरखौ साननानै जोंनि गेदेर गोलाव सारमोना जाहाथे बिथांनि न'खरखौ नायनानै बिथांनि न'खरखौ नोजोर बोनानै जाहाथे अनसुंथाइ माबा मोनसे अनसुंथाइ होयो बिनि फरायनायाव जाहाथे बिनि फरायनो लुबैनाय मिजिंखौ सिफायालासेनो गासैबो अनसायहरो माबा मोनसे अनसायहरो बेनि थाखाय जों बिथांनि जानानै खावलायहरनाय थाबाय फंबाया फरायनायनि खरसाखौ सोरबा हरो ना नों गावनो दिहुनो आंनो रावबो हरा आं खस्थ' खालामनानै आंनो फरायो दा नोंथांमोना खोनाबाय फंबाया खरसा गावनो बानायो जानाय लोंनायनि खरसाखौ गावनो बानायो ओमफ्राय माइरंखौथ' ओरैनो माबाफ्राव मोननाय सेन्ट्रेलाव मोनो दा बायदिसिना जानाय लोंनाय ओंखामजोंल'थ' मानसिया थांनानै थाया बायदिसिना मुवा बेसाद नांगौ बेखौ फंबायानो हारसिंनो खरसा खालामो अनोब्ला नोंथांमोना एसे सहायबो खालाम बिथांमोननि न'खौ नायफै 4 नं सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि अनसुंथाइ होफैनो गोसो दङबा होफैनो हागोन जोंनि गेजेराव दा गोदान सरकार सोलिगासिनो जोंनि गेदेर गोलाव सार बिथांमोना नायदोंब्ला अननानै बिथांमोननि न'खरखौ नायफिनहर
जोंनि बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि आलाय सिलाय दिनैसिमबो दङ खना खनला हाबसोनानै बेफोरखौ नोजोर बोनानै एसे नायफिनहरदो बिथांमोननि न'खरखौ एसे नायफिनहरदो दा हारसिंनो बे मालाबा बारहुंखा फैयोब्ला गुबुननियाव थाहैनो गोनां जायो न'खराव थानो हाया ओरैनो बारहुंखा फैयोबाथ' अखाफोर फैबाथ' न'खराव थानो एसे उसुबिदा जायोना फंबाय जायो गुबुनाव थाहैनांगौ जायो बारहुंखाफोर फैयोबा दाथ' बोथोरा दैज्लां बोथोर सफैगासिनो बारहुंखा बिदि फैनाय जासिगोनानो दा अननानै सारमोना सोरबाफोर नायदोंब्ला बेखौ एसे नोजोर बोनानै नायदिंफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो गासिबो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बैसोर मानसिनिसिम सहैयो जाय मानसिया सहाय खालामनो हायो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय गोजोन्थों।